नुदोंना रायजोफोर नुदोंना नोंसोरो बेसेबां दुखुनांथाव आरो बेसेबां साननो गोनां बाथ्रा दिनै जोंनि बर'फोरा गोजोन सुक्ति एबा गोजोन एकट जाखांनायनि उनावबो सासे मोनसे आफादनि लिडारानो दिनै सैमा मोसौ जुनारफोर बायदि आखायाव खानानै पुलिसफोरजों बोबथिं जागासिनो दङ। नैबे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ नोंथांमोना नुनानै निस्सय किसुमाना हमदांनो हादों आरो किसुमाना हमदांनो हायाखै नङा होमबा आरो बे भिडिअखौ किसुमाना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखै मानोना बे भिडिअ दिनैनि भिडिअ जायखौ आखायाव पुलिसफ्रा दुरुंजों खानानै बा सैमा मोसौफोर बायदि आखायाव बोबथिंनानै लागासिनो दङ एबा हमथानानै लागासिनो दं जेन बहाबा खारगोन नामा होननानै दा बे बिथाङा सासे हारिनि थाखाय मोनसे समाव सेक्रिफाइस खालामबोनायमोन बर' हारिनि मुङै बिथांमोना बड'लेण्ड डिमान्ड खालामबोनायमोन आखायाव हाथियार लानानै गाव गावनि जिउखौ माने सरकारनि आखायाव गथायनायजों लोगोसे गोबां भेजालनि बा गोबां जेंनानि गेजेरजों सौसिबोनो हादोंमोन बिथांमोनहानो नङा होमबा दिनै नाथाय बिथांमोननि सिमाङासो फुरा जाफुंनानै थांदिया बा मोनफुंनो हादिया जोंनि बर' रायजोफोरनि बा बिथांमोननि नाजानाय बड'लेण्ड डिमान्डनि सिमाङा नाथाय दिनैनि दिनाव जों मा नुनो मोनखो मिथिबायना दिनै मोनसे समाव बिथांमोना बै गोजौनिफ्राय ओंखारबोनानै बिटिआर सुक्तिया गोजोन सुक्ति जायाखै होननानै बा बिटिआरआ मोजां एग्रिमेन्ट नङा होननानै दिनै बिथांमोना मोनसे समाव फिन खेब खारखोफिननानै आरो ग्रोबैनो ओंखारफैफिनदोंमोन आरो बिथांमोनखौ रिसिभ खालामदोंमोन आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा नङा होमबा दा बे बिथांमोनखौ लानानै फैनायनि उनाव दिनै बावाखै थांनाय जिथुनाखि अवान इयारसो जाबाय नामा नैबे समनिफ्राय बिथांखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनफिनदों अर्थात बिथाङानो जाहैबाय एम बाथा नङा होमबा बे एम बाथाखौ दिनै जोंहा आदा अफ्रि सारमोन बा एनएटिं एमजि बिथांमोना गोबाङैनो मोनसे समाव माने सोरनोबा अनसुंथाइ होनायाव दिनै केस जादों बे केसखौ बिथांमोना बे केसनि थाखाय दिनै क'क्राझार जेलाव हाजिर जाहैनायाव दिनै फिन बिथांमोना नैबे एम बाथा सारखौबो बे जेलावनो लोगो मोनलायदों अर्थात बिथांखौ गुवाहाटीनिफ्राय क'क्राझार जेलाव लानानै थांदों दा बेवहाय माने बिथांखौ खारजानो गिदों बा बिथाङा दाबो उग्रावनो दं बिथाङा दासिमबो हाथियार दैयो बेफोरबायदि माने बिथांखौ सिखाव दाखेटफोर बायदि आखाइ खानानै लाबथिंगासिनो दं आरोखि दा गोबां साननो गोनां बाथ्रा दिनै गोजोन गोरोबथा फैनायनि उनावबो बा सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो मोनफ्रोमबो आफादानो आखाइ थिखोजोबनायनि उनावबो जे बिथांखौ आखाइ खानानै मोसौ बोरमाफोर बायदि बा जुनारफोर बायदि बोबथिं लाबाय थानाया बे लासिं सिंनि बाथ्रा जादों आरोखि जोंहा गोजोन गोरोबथानि उनावबो जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि खालामजानाय सासे सिखाव एबा दाखाथिखौबो बेफोरबायदि खानानै बोबथिंबाया मिथिबायना जोंबो जेल जादों जोंखौबो बेफोरबायदि खाबथिंबायाखै बा बोबथिंबायाखै जोंखौ बास जेलनिफ्राय बरनदों आरो बासाव सोदों आरो खरआव हाजिर खालामदों बास लानानै फैदों जोंखौथ' आखाइ हेन्डकापबो खालामाखै आरो बेफोरबायदि खाबथिंबायाखै नाथाय दिनै सासे बर'नि मोनसे आफादनि लिडारखौ आखाइ खानानै दोबथिंबायनाय बे लाजिथावना आरोखि गोजोन गोरोबथानि उनाव दा सोर मा सानो बेखौ आं मिथिया नोंथांमोना आरो मोनसे खोनानो मोनदों जे मैयासो जिथुनाखि जोंहा मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा बिथांमोनखौ गुवाहाटीयाव लोगो हमहैदोंमोन होननानै बुंदोंमोन लोगो हमहैदों दा बे लोगो हमहैनायाव सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै होननानै जों खोनानो मोनदों नैबे भिडिअ क्लिप्सखौ लोगो हमखांनायनि उनाव जोंहा दिपेन बर' सारा मा बाथ्रा फोरमायदों बेखौ नायनानै लाग्रा रायजोफोर टटेल 67 जेलत আছে কিন্তু গোটেই মিলাই পেলাই ৬৬ জন এতিয়া ইয়াত কেন্দ্ৰীয় কাৰাবাস কৰি আছে অন্যান্য জিলাত এসময়ত আছিল এতিয়া প্ৰায় কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰতে এইটো চেণ্ট্ৰেলাইজ হৈছে কিন্তু কেছবিলাক আছে জিলা ভিত্তিত নেপালত এগৰাকী এতিয়াও কাৰাবাস কৰি আছে তেওঁক আমি ঘূৰাই পাবৰ কাৰণে নেপাল চৰকাৰৰ লগত সেই কথাও আগবঢ়াই নিয়া হৈছে আমাৰ যি ৩-৪ হাজাৰ কেছ আছিল তাৰে 263 কেছ উইথড্ৰ কৰা হ'ল আৰু এতিয়া হাইনিয়াছ আৰু নন হাইনিয়াছ যিখিনি কেছ আছে সেই কেছখিনি ডিজিপি ডাঙৰীয়াৰ অধীনত যি কমিটি আছে কমিটিয়ে এইবিলাক ভেৰিফিকেশ্যন কৰি আছে ভেৰিফিকেশ্যনৰ অন্তত সকলো দিশ চালি জাৰি চাই পেলাই উইথড্ৰৰ প্ৰক্ৰিয়া এতিয়া চলি আছে নাগালেণ্ডত কেছ আছে অৰুণাচলত আছে মেঘালয়ত আছে ৱেষ্ট বেংগলতো আছে দুগৰাকী আমাৰ প্ৰাক্তন NDFB সদস্য তেওঁলোকে আত্মহত্যা বাছি ল'বলৈ বাধ্য হৈছে তো তেনেকুৱা এটা মানসিক চাপ হ'ব নালাগে ৱাৰেণ্ট আৰু চামন বন্ধ হ'ব লাগে কেন্দ্ৰীয় চৰকাৰক কোৱা হৈছে অসম চৰকাৰক কোৱা হৈছে এই জেলত থকা মানুহখিনি ঘৰলৈ পঠাব লাগে সেই কথাটো লৈ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক 21 তাৰিখে আমি সাক্ষাৎ কৰিছিলোঁ আৰু সেই কথাটো লৈ তেওঁ বিবেচনা কৰিম বুলি কৈছে আমি দৃঢ় বিশ্বাসী মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শাহ ডাঙৰীয়া মোদী ডাঙৰীয়া নিশ্চয় এই যে এটা বুজাবুজি যি এটা কমিটমেণ্ট এটা ফলপ্ৰসূ ফল দিব আজি এই কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত আমি উপস্থিত হৈ আমাৰ যিসকলে দীঘলীয়া সময় কাৰাবাস কৰিলে তেওঁলোকক আমি সাক্ষাৎ কৰি পেলাই তেওঁলোকৰ মনৰ কথা তেওঁলোকৰ দুখ বেদনা আৰু ঘৰৰ পৰিয়ালৰ যি দুখ বেদনা
এই সকলো কথা আমি তেওঁলোকৰ লগত আলোচনাত মিলিত दानिया नोंथांमोना नुनो मोनबाय जोंहा मानगारां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा फोरमायदों खौरां मिथिनि गेजेरजों दिनैसिम माने जेलाव कारादन्द जानानै थानाय बिथांमोननि फारसे बिथाङा फोरमायदों नंगौ बिथांमोना दासिमबो कारादन्द जानानै दं आरो बिदिनो गुबुन गुबुन स्टेटफ्राव बा गुबुन गुबुन जायगाफ्राव बिथांमोननि मानसिफ्रा बा एनडिएफबिनि मानसिफ्रा अर्थात जोंनि बर' सुबुंफ्रा जेल जानानै दङ एबा कारादन्द जानानै दं दिनै बै बिथांमोनखौ दाखालै बावै जेरैबायदि भुटान जेलनिफ्राय लाबोनानै उदां खालामदों होनदों नङा होमबा थिग बेफोरबायदिनो बिथांमोनखौ जेन लाबोनानै उदां खालामो आरो लोगोसे जोंनि आसाम जेलावनो थाखानाय जिथुनाखि फासिनानै दं दिनैसिमबो गोजोन गोरोबथानि उनावबो मोनसे बिराद गिदिर गोजोन गोरोबथा होननानै बुंनो थाङोब्ला नैबे गोजोन गोरोबथाखौ नैबे बिथांमोनखौनो लानानै एनडिएफबिनि जिथुनाखि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौनो लानानै बा गायसनगिरि बिथांमोनखौनो लानानै दिनै बिटिआर सुक्तिखौ खालामबोदोंमोन एबा बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामबोदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोनहा सिगनेटरि जालायनानैबो बिटिआर सुक्तिया एनडिएफबिनिसो गोजोन सुक्ति होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै बिथांमोननि गोजोन सुक्तिनि गेजेरजोंबो बिथांमोनखौनो जोबथेसालियाव जोबनानै दोनदों नैबे बाथ्राया गोबां दुखुनांथाव एबा सहायथाव हायै आरोखि दा जाय हक जि जाबाय नङा होमबा समाजा बा पावाराव थानाय गिदिर गोलावा जेरैबायदि फिदिंगासिनो दं बेफोरबायदिसो जोङो सोलिनो गोनां जागासिनो दङ नङा होमबा बेफोरनो जाहैबाय जोंनि खाफालनि रेखा होननानैबो जों साननानै लानो गोनां जासिगोन दिनैनि दिनाव जोङो जानांगौ बैफोरबायदि गिदिर गोलावा खिजानि जोंनि हारि एबा समाजनि थाखाय बा बैफोरबायदि बिथांमोननि थाखाय मोनसे समाव बर' हारिनि मुङैनो सेक्रिफाइस खालामबोनाय एबा जिउ बावबोनाय हाथियार लानानै गावनि जिउखौ बावसोमबोनाय जुजिसोमबोनाय बिथांमोनखौ माने गोख्रोङै नोजोर होनानै थाबैनो दिरुननायनि राहा लायोबा जोबोर मोजां जागौमोन आरो दा बिथांमोनखौ खोनानो मोन्दों आसा लागासिनो दङ एबा आसाफारि खालामगासिनो दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय बा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोजोबनो थाखाय बिनि थाखाय जोङो आसा खालामो जोंबो अराय सम नेनानै थागोन बिथांमोना जाहाथे अरायबो उदां महरै बा उदां अख्राङाव बिरबोनो हायो दा जाय हक बे बिथिंनि गेजेरजों दिनै जोंहा दिपेन बर' बिथाङा गोबाङानो बिथांमोनखौ बा एनडिएफबिनियानो जा बा एनएलएफबिनियानो जा बिथांमोनखौ माने मैयानि दिनाव गुवाहाटियाव फैनानै लोगो हमदों होननानैथ' फोरमाय नङा होमबा दा दिनैनि दिनाव एम बाथाया क'क्राझाराव लांजानाय समाव माखासे इउटुबार बा माखासे ससियेल मिडिया खौरां बिथिंनि बिथांमोनहा सोंनायाव दिनै मा फोरमायखो नैबेखौ नोंथांमोना एम बाथा सारनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो आरो मा अबस्थायाव एम बाथा सारखौ लानानै फैदों नोंथांमोना रोखायै गाव गावनि मेगनजोंनो नायनानै लादो Tenggelam. Sar Dipen Boro Lwgw mikana umyak menisirgo. Muya hai थांदोंमोन दिपेन बर'आ जेलाव लोगो हमैयाखै नामा सारखौ दिपेन बर'आ सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै जों पदावमोन मैया